दै हाबलायनाय खामान्ड'फ्रा सिगां खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउबनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायलायबाय सबायमा जेव जेव फगमारनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसे नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायदो दाबो थांनो रोङाखै आं न'निफ्राय प्राय सिबस्रां खालामखांबाय बिनि उनावसो मोखां दोखां सुनानै साहा लोंखांबाय आरो सोनाफोर ओमफ्राय एसे मुसुखायाव लागायदोंमोनहाय आङो बारासो जाबाय नामा दामनो आलेब्लेला एसे खालामदोंमोन गाज्रि मोननांला देलाय ब्रे ब्रे नुदोंबा आरोना आजिखालि फोननायखौबो गारथ'बावबायसो आङो बावबायसो फोननोबो ओमफ्राय एसे फोनदोंमोन ओमफ्राय थाथोंसै जिखि नुदोला आरोना इसोर हरनाय महरखौलाय आरो माथो बुंबावनो अब्लाबो खाजल दिहुनबाय जखन मुनुसमायाफ्रा एसे आखियो आरो आंबो एनिवे सोनाफोर ब्लग्सफोरा जोबोसे नायलांबानो जाबाय ओमफ्राय आंबो दिनै मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि आदारा जोंना एकदम खास फुस लकेल लाव बिजौसो नै लावाथ' एसे फिसा फिसा जानानै दङ बेखौनो जानोसै आरो गरमनि सान्दुं गोसानि आलुजों एसे दालि संनांगोन फ्राय लावा दाबो गैया केरेफा केरेफि हनै आं फैनायखायसो गिनानै देरला नामाथाय दाख्लैनिफ्रायनो बेनो बे नुगासिनो दं आरोना आङो बैथ' एम्फौसो सुबाय खोमालै आयै बिफां बोराय ना मा होननांगौ खिन्थु लावा बिराद थाइख्रिदों हनै एक दो तीन चार पाँच छः 8 9 10थासो दङ लावालाय देराखै जाथावथाव जाथ'वाखै सायगाफ्रा सायखांबाय नालाय एबार आङो बहायबाय आरो सनाफोरनो आलुजों बहायबाय ओमफ्राय नैहाय दै गुदुं फुदुंदों माने लाइन थांलायबाय नैबेजों जानो अमा सनाफोर अमा टमेट' नुबाय गावनो है बेथ' अमाजों समायगोन होननानै फंबायनो जा लायनो थांबाय मालाय खाथियाव लायब्रबानो मोनो नालाय स' लायलायबाय संनोसैलै आङो माम्बार स्पिडआव गाहान बारा टाइम गैया आरोना स' स्पिडआव मावनानै लागोनसै आं खामानिफोरखौ सोनाफोर अ मा ग दै गुदुङाव ब्र' लागावनोसै आं र' गैलालै नारजि जाग्रासो लाखादों नै आसोला सेस गोथाव लासैलै बेखौनो फेरेदनानै लाग्रोनोसां जा मोजां दिनैनि बेदरासो दाला दाख्लै आं लाबोनायासो मोजां मोनथाराखै फाग्ला बरियालै मिलौहाबला जोबसिगोन टमेट'आ दिनै टमेट'आसो खम जालायसिगोन एफा मेजेमाव दैस दाइ सुनि खाहै होबाय बावनो सामब्रामखौबो नै खोथा गैया बिदि मेजेमनालाय बोरैथो जाबावनो बेबा माला गलिगोन मालाय अफिसारा समय जाबायनो है होखावनोसै आं संनाया लागाव दिनै बेखौनो गोथाव जानो सानबाय दाना खाथियावनो बेखौ सेरनानै बेखौ समायनायखौनो नुलायलांला मोजां अर्गानिक मैगंखौसो समायनाय नुलायलांला जारलायानो जुदिया बेखौबो रोसि थेल थेल खालामसां नैबेबो थेल थेल बेबो थेल थेल हाब बेखौसो समायनाय नुलायथारासै सयथिबो नै बेनि खाथियाव रावबो समाया आंनि थाखाय थिखिनो हाया आरोना रावबो बेबो मे बेबो दिल मेरा ले लो आम अके ना लाव बिजौनि गोथावजोंथ' हाखाया नङा होमबा बिराद गोथाव ओमफ्राय आयौ टमेट' होनानै जि खनजाथावथाव नुबायना आङो टमेट' खनजालाय अमा खनजालाय हाबाब बेबायदि अबस्था नुबाय आरो सनाफोर नायलाय ओमफ्राय मा होनो आं जि मोजां रायलाय नोंथांमोनजों संदोंमोन फंबायनि जादा साइडआव बावखुंग्रियासो बाजायगासिनो दं आरोना दा कपिराइट फैगोन ना आंहा ओरै मा दासो चेनेला एसे जुजिहांदों कपिराइट आं लानो बादों आरोना ओंखायनो भइस होनांबाय आरो सनाफोर भइसखौ साइलेन्ट खालामफिननानै खम जारला बेफोर मानसिफोरजों सोलिनांगौआबो बेनिफ्राय नै ओरै दै होबाय आङो सरि बेनिफ्राय आं दैथ' होआखै जाबाय आरो थुफ्रुजोबनानै ओमफ्राय नै दै होबाय बरिया दसे मोनबाय सनाफोर जारौ मारौ बन्द' खालामबाय आङो नै सिबाय दाख्लैनि माइ लामनायानो रानजादोङाखैमोन दिनैसो सान्दुं जानानै बहनफिनबाय बिथांमोनहा आरोना ओमफ्राय आंहा जेने थेने ओंख्रि ओंखाम मोनबाय ओमफ्राय हाबाफारियाथ' इसे दंबावो बिमायाबो मालाय एकदम मोदोम खुख्रु लोमजादोंनो सिबाय अब्लाबो रेस्ट गैया माइ लामबाय नालाय लुखुर लाखार हाबाफारियाव एसे आङो बदल होबावनोसै आइनिखौ आरोना सोनाफोर
ओमफ्राय आंनि केमेरा स्टेन्डखौबा सोर लांखो सोर खावना लांखो सिखावानो जेव जेवसो सोर मिन्थिनो दे बेयाव जे केमेरा स्टेन्ड होननानै थैगोनसोलै आंजोंबो गारला गारलि गारनानै लागोनसै सनाफोर गोबोरखि गारनायखौलाय मा देखायबाय थानो बेखौ देखायबाय थानो थामना रागा जोंगोन ना ओरैनोबाबो आं खननै जाखाबायदां गोबोरखि गारनायखौ देखायनाय आरोना स' माम्बार माम्बार गारना लागानोसै बेखौ देखायलायला आरोना सनाफोर जाबाय स्रां स्रिं आखाइ आथिं सुहैनोसै ओमफ्राय मानसिया मा लाखो अमा संनायजों आरोना बिमाजों एसे लुखुर लाखार मावनानै आंबो गोलोमफ्रुलायबाय लाबाय आङो देखायनाङा इनि खजानाखौ आरोना कामान्ड'फ्रा सिङाव दंखोमाजोबो आसोलना मा होनो बेखौ बड'लेण्ड कामान्ड' सोरबाफोर खोनाबा गाज्रि मोननो हागौ सोरनाफोर कामान्ड' नङा इनि मालसो इफोरो आं एसे लानाय नायनो आरोना सान्दुं गोसा नै मालाय एसे हानखानानै दोनदों आरोना बजाय जाबाय नालाय ओमफ्राय सोरबाफोर बायोबा मालाय फानगोननो आरोना ओमफ्राय आं एसे लानो लुगैदों गावबो लागौमोन बिमा फिसा दिनै मोजां लागौमोन आरो जोङो आरोना ओमफ्राय गावना देहाया एसे खुख्रु मोनदोंनो नालाय ओमफ्राय आङो अमा बेदरखौ एसे गोसोखांबाय आरो टमेट'जों बारा एडजास्ट जानाय नङा टमेट'जों अमासो नालाय अब्लाबो आंनालाय आरो माथोबाव जेला गोसोखाङो एडजास्ट अजास्ट जेबो गैलिया लानालाय लानो एसे लानोसै आं सोरनाफोर फैदोंसो हय दाख्लैबो फैदों बिनि उनावबो फैदों नै दा फैफिननायावबो आं खनसेबो लायाखै आरोना मानो होनबा बोथोरानो बारा गद गैयामोन ना एसे दोमैलु दोमैला दाख्लै फैनायावथ' अखाजों अखा आरो नै एबारनियावबो अखाजों अखा खिन्थु दाख्लै लालियाफाराव थांनायावसो बिखुनजोनियावसो फुरा गरम सान्दुंजों बे खननैसो लानाय जानाय आरोना सनाफोर दिनै एसे लानोसै आइनिखौबो जाबाय नै हारसिंसो आरोना बेखौथ' बाख्नायखानांगोनानो ओमफ्राय नैबेखौ दिनैसो फार्स्ट ओरैबादि गोदै दैहाबलायनाय सिथाबलायगोन नै बियो एबारनिबाबो एकदम गुरै गोरलै मोजां गोदै ओमफ्राय दाख्लैनि बिखुनजोना एसे फुरानासिनमोन आरोना एकदम गोरासिनमोन मजा बिमाबो जिरायफाबालाय मोजां मोनगौमोन इनिफ्राय मोनसे खोथा दाख्लै आङो न'आव थांनायाव बिदि एसे लोंनाय देखायदोंमोन ना एसे लानाय थेलाबोनानै मानानै होननानैहाय सोरबा आंखौ कमेन्टआव हरदों आरोना एकदम मा देखायनो सानदों नोंसोरबायदि साफा सानैनि थाखायनो बदनाम मोनो ओमफ्राय आं बेखौ बिब'ना बिनानाव मादै आदै मा जायो मिन्थिया ओमफ्राय आं सानदों आं जेबो गाज्रि देखायाखै मावै दाङै आं एसे लानायखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना जेबो गाज्रि नङा लोंनानै थंबा दुब्लिबारियाव उन्दुनानै थायाखैना फिर मावफिनगोन जेबो नङा बे जाबाय जोंनि लकेल एमाव एसे होनानै बेखौ लोंनो होननानै खालामखादों बेयावलाय आरो माथो दंबावो बुंनो गोसो बे बैसागुआव लोंनानै फेला फेला थानायफोरखौ बुं आंखौ दा बुं बुंबाबो जेबो नङा जेबो मोना आङो संनाय खावनायखौ देखायबा माबाय एसे संनाय खावनायखौ देखाय माबाबाय बे एसे लानायखौलाय मानोथो देखायालासिनो थाबावनांगौ देखायबाय आरो बेखौबो आयौलै बांद्राय गोदैद्राय मोनबाय आं सान्दुं गोसा ओंखायनो दिनै मजा मोन्दों अमा सोरबा बेखिनिखौ नुनानै सोलोंगोन नामा बेनि थाखाय बदनाम होजायो नामा मानसिखौ एथ' मावै दाङै जाग्रा मानसिखौ बिदिनि थाखाय बदनाम होजायो बे एसे लानायनि थाखाय हामा मोना गुना हरना गुना सोरजोंबा पार्टि खालामनायफोर देखायदोंबा बेखौ बुंनांगौ आंखौ दा बुं बिदिखौ दा बुं
दे बिदि खिथानाय जेबो नङा जारौ बा आब' बिब' बिनानाव बिदिसो बुंनांगौ आरोना गैलाबो सनाफोरनि आंना बेनोल' आं बेबादिनिफ्राय आरो बारा हाखालाबो बे जुदि 1 मिनिट बा 2 मिनिट हारसिं एसे लानायखौनो आंखौ माबा फोरोंदों सासेनि थाखायनो बहुदा बदना मोन्दों बिदि होनबा खिन्थु आं बेखौ मोजां मोननाय नङा आं बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा आरोना जोंसो बदना मोनो मालायफोर बायदि बायदि मावनायनि थाखाय बे इसिबां टेनसन फ्रि एसे गरमनि थाखाय लानायखौ आंखौ बिदि जेबो दा बुंथार जास्ट मोजांसो सनाफोर बुंबाबो जेबो मोना आङो मानो होनबा आं मिथिगौ आं गाज्रि खामानि मावाखै मावखांबाय जाखांबाय बिमाखौ हेल्प खालामखांबाय फिसाजोखौबो ओंखाम दौखांबाय फिसाला जाथ'वा होननायखाय ओमफ्राय आं एसे लाबाय आरो बेलाय आरो माथोबावनो गैलानो जाखिनि लादों बेनो लाबावगोन सानोबा आरो गैला आसपासावबो जेबो गैला बेखिनियानोसै आइबोबा एसे बांसिन लागौमोन आरो ओमफ्राय दा गैया मालाबा आइजों लागावफिनसै ओमफ्राय नामखौ बावबाय आं जाय बुंदोंमोन नायफिनबायदोंबा माफ खालामबानो जाबाय आरोना आं जेबो बिदि सोरबा सोलोंगोन बेखौ सानाखै आं मालाबाबो बास आरो सोलोंनो गोसो मोजांखौ सोलोंसनाफोर गाव गावहा बयबो गियान दंखायो बुद्धि दंखायो आजिखालि जुगाव मोजांखौ सोलों आंनिफ्राय माबा मोनसे सोलोंथाव नुदोंबा सोलों बेखौ जुदि गाज्रि मोनदोंबा दा सोलों ना मा होनो सोनाफोरसो ओमफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै जायफोरा बेखौनो फरायलांबाय गोसो गुदुं साबायखर बावबाय थेंक इउ स' माच